दा बे खौरां बिजोंनि फैनाय जाहोना जाहैबाय थांनाय बोसोराव जोङो बैसागुआव जों न'खर फेमिलि पिकनिक जादोंमोन। बेयाव जोङो बरनगाव समस्थिनि सार्जु बिराज सारजों ज' फेमिलि पिकनिक जादोंमोन। बे जानायाव जोङो फट' साफायनाय जादोंमोन। फट' साफायनायाव बेयावनो जों फट' साफायनायाव बिदिनो आब' आं बे गुमै सारजों ज' फट' लानाय जादोंमोन। दा बेयाव आब'आ माबायाव मिडियायाव फेसबुकआव स्टेटास होनायाव स्क्रिनशट खालामनानै सोरबा लादोंमोन जानांगौ। बियो बिटिआर दले ना माले इउपिपिएल पार्टिनि नामा बियो मा सानदों जेनेबा मायाव गाज्रि माबा नुनानै जाहाथे जोंखौ बेबायदि भाइरेल खालामनो सानदों। बियो ससियेल मिडियायाव थांनांगौखौनो दरखार गैयामोन ना। बे फट'आ जोंनि मोनसे फेमिलि फट'सोमोन। बेयाव माबाफोर गाज्रि नुदोंमोन नामा बेलाय बिदि माबानो होबाय थानो। आरो बे फट'आ जाहाथे गाज्रि खालामनांगौ आरो जोंनि फेमिलि हिसाबाव हाबनानै बेयो बिदि दावराव दावराव बे पार्टिनि मानसिया बे पार्टियाव सब समाय दस्रा बे मानसिया माबायदि बिटिआर दले बेखौबो नायनो लुबैनानै दंगासिनो दं आङो। बे साफ्रोमबो मोजां मानसि नंगौना नङा बे मानसिखौ नायनो लुबैनानै दंगासिनो दं। आरो जुदि लोगो हमनो गोसोबा क'क्राझाराव फैनानै लोगो हमफैनो हागोन। जाहाथे जों खुनु माबा गैया गाज्रि माबा मोजां लोगो हमफैनानै बुंनो हागोन। आरो मा सोमोन्दो नुदों बेथ' गाज्रि बेब'हार नुदों नामा? गाज्रि बेब'हार नुदोंबा मोजां खिथा। आरो नोङो सासेखौल' नङा नोङो बयखौबो नोङो जाहाथे गासिबो फट'खौनो लायै नोङो बुजा खालाम मानसिखौ भाइरेल खालामगासिनो दङ नोङो। बे भाइरेल जोंनि फट'आ जुदि बिदि भिडिअ थाबाय थायोब्ला बन्द' खालामा नङा जोंबो दस्रा आयेन खालामनाय जागोन। जोंनि खौरां बिजों फैनाय जाहोना जाहैबाय जों थांनाय बोसोराव जोङो सार MCLA सुबुराज सारजों जोङो मोनसे फट' थिखांनाय जादोंमोन बैसागु पार्टि जानाय समावहाय। दा बेखौ गुबुन मानसिफ्रा जोंनि बे फट'खौनो लानानै गाज्रि भाइरेल खालामगासिनो दङ। जाहाथे बे गाज्रि भाइरेल खालामनायनिफ्राय गोजानाव थायो आं बेखौनो खावलायो। बेयो जोंनि फेमिलि मेटारसो आरो जोंहा मोन्थाय दङ जोंनि न'खरनि मानसिखौ जों स्टेटासआव होनानै लानो हानायनि। बेयो खुनु गाज्रि बेब'हारनिबो नङा। दिनै जोंनि रायजो राजा गासिबो दंजोबो आरो बे जाय थाफादों बे आंनिनो बिनानाव असे आरो जोंनि रायजो राजाथ' आरो आंनि हासबेन्डआनो दंमोन ओइदिनखालि। आरो बेहाय खुनु गाज्रि बेब'हारनि फट'बो नंखाया। आरो जाहाथे नोंसोरो बेबायदि जानला मोनला फट'खौ लानानै ससियेल मिडियायाव गाज्रि फोसावलाबाय थायोबा बा लाबोलाबाय थायोबा आं बेखौ केस होनाय जागोन। आरो लोगोसे दलि बिटिआर ना मा आरो इउपिपिएल पार्टि आं बेखौ आं नुदों। दा दिनै नुनायनि बेलायाव आं बुंदों नोंसोरो जाहाथे जों बिमा माहारिखौ ससियेल मिडियायाव बेबायदि इदिट खालाम बे बुजा फेसबुक ससियेल मिडियायाव हगारलाबाय थानाया मोजां जाया। नोंसोर जोंखौल' नङा दिनै साननानै नाय सोरबा जों फट' खेबजाबानो बे गाज्रि माबा नामा बेखौ साननानै नाय। नोंसिनावबो न'खराव बिमा बिफा थायो बिब' बिनानाव थायो। नोंसोरदि बिदि इदिट खालामनानै नोंसिनि बिमा बिफा बा नोंनि बिमाखौ नोंजोंनो हगार बा सोरजोंबा हगार फिसाज्लाजों हगार होमबा नों बेखौ गाज्रि मोनगोन नामा? जों दा बायदियाव हगारोबा नों सहायनानै थानो हागोन नामा? दिनै जोंहा न'खराव बिसि फिसाय दं बेफोरबायदि फट'नि थाखाय जों बेसेबां दावराव जानानै दङ जोंहा दिनै। जाहाथे बे फट'खौ गाज्रि नोजोरै रावनोबो ससियेल मिडियायाव फोसावबाय थायाबासिनो बिनि जानगार थानांगौ। आरो नोंसोरो जुदि मिथिथारनो लुगैदोंबा जोंनि गंगा नोगोर क'क्राझाराव फैनानै सोंफै उदिस लाफै बे सारनिया मा जायो आरो बे बिनानावा मा जायो आरो सोर दङमोन बेखौ नोंसोर मोजाङै मोजां डिटेल्स खबर लाफै। आरो नोंसोरो माबाफोर आरो बुजिया सोमजिया नोंसोरो सानबावदोंबा दैलिक जुदि नोंसोर बेबायदि हगारबाय थायोबा आं नोंसोरखौ डाइरेक्ट थानायाव थांनानै केस होनाय जागोन। आं बेखौ मानिनाय नङा आरो बिनि सायाव आंहा गाज्रि रिएक्सन लानाय जागोन। उल्था नोंखौ आं बेबायदि खालामफिननाय जागोन होनखाबाय आङो। गोसोआव लाखा दिनैनिफ्राय बे ससियेल मिडियायाव बेनिफ्राय गोजान थानांगौ आरो जोंनि फट'खौ दिनैनि दिनावनो दाननांगौ। आं बेखौनो बुंनो थाबाय।